ओंखारलां आंनि न'निफ्राय दिनैनिफ्राय नोंजों आंजों जेबो सोमोन्दो गैला नोंनि लामाया गुबुन आंनि लामाया गुबुन नों आंखौ बावगारदो आंबो नोंखौ बावगारसिगोन नोंजों आंजों जेबो सोमोन्दो गैला हाबा मा बुंदों बेफोरखौ नों गोरोन्थि खालायगासिनो गुटाल नों आंखौ जेबो फोथायाखै नों गोरोन्थि खालायगासिनो चुप आं गोरोन्थि खालायदोंना नों गोरोन्थि खालायदों बे जिउआव नों गोरोन्थि खालायदों बेनिखायनो गोरोन्थिया नोंनिसो गोरोन्थि आं जेबो गोरोन्थि खालायाखै आबौ सानै हयै खामानिफोरखौ मावनाय एसे रायज्लायनानै बेफोरबायदि रागा नांज्लायबा जाया आबौ रागा नङा आङो रागा खोथियाखै आं रागा दिन्थियाखै आं नंगौखौसो बुंगासिनो नों माबोरै आंखौ बेबायदि बे न'खरनिफ्राय होखारनो हायो बे फंसे खोथा नंखाय खोथाखौ लानानैनो नों आंखौ समथ' हो एसे नोङो मोजाङैथ' रायज्लाय खोथाया नंगौ नङा एसे समथ' हो ना नोङो बेबायदि डाक्टारनि खोथाखौ खोनासंनानै डाइरेक्ट बेबायदि खालामबाथ' जायाना आंनि खोथाखौथ' नोङो एसे बुजिनो नाजा आरो आंखौ मोनथिलाथ' नङा आं नोंनि हिनजावसो नों बावगारबाय नामा जोंखौ सानैजों कर्ट मेरेज खालायबाय सिरि था नोङो नोंनि खुगानिफ्राय बेबायदि बुंनाया समाया मोनथिबाय नों आंखौ फोथाय खेबस' खालायदों नोंजों आं कर्ट मेरेज खालायदोंमोन बिनि उनावबो नों आंखौ बेबायदि फोथाय खेबस' खालायबाय नोंसो दायनिगिरिया नों दायनिगिरि नों लाजियासै आंनि हिनजाव जानानैबो आंजों कर्ट मेरेज खालायनानैबो नों बेफोरबायदि खामानि मावनो बेनिखायनो आं बुंदों नोंजों आंजों जेबो सोमोन्दो गैला नों आंनि हिनजाव नङा आंबो नोंनि हौवा नंला कर्ट मेरेजसो खालायदों कर्ट मेरेजखौ जेरैबायदि खालायदों बेबायदिनो नोंजों आं डाइभर्सबो लागोन डाइभर्सबो होगोन आं नोंखौ आंनि जिउनिफ्राय ओंखारलां नोङो मा आबा गुटाल नों एसेबां गिदिर खोथा मानो बुंदों बेफोर खोथाया एसेबां बेबायदि हाखु दाखु नङाना मानो बेफोर खोथाखौ बुंदों नोङो एसेबां गोरलै सानदों नामा संसार जानानै बेफोरबायदि हौवा हिनजाव जालायनानै बेफोरबायदि कर्ट मेरेज खालायलानानै नोंसोर बेफोरबायदि बिदि नांलायनो हाबा जानाय कर्ट मेरेज खालायनाय डाइभर्स होनाय बेफोर खोनानायाव जेरैबायदि एसेबां इजि नङा मिथिबाय बेसे प्रब्लेमेटिक बेफोरो जाथो प्रब्लेमेटिक बियो आंखौ फोथाय खेबस' खालायनानै बेबायदि खालायदोंना थां नोङो जेराव थाङो थां नोंनो खुसि रंजा बाजा जाहैथां जायखौ मोजां मोन्दोंमोन बिजोंनो हाबा जाहैथां थां हाबायावबो लिंहर आंखौ हाबा जानो थांगोन आं नोंनि हाबायाव लिंहरबानो जाबाय नोंनि फोथाय खेबस' खालायनायखौ आं सहायनो हायाखै आङो गुटाल प्लिज बेबायदि दा खालाय आं नोंखौ मोजां मोनो आं रावबो फोथाय खेबस' खालायाखै आंखौ नोंनि गावनिफ्राय गोजान दा खालाय गुटाल प्लिज आंखौ दा होखारहर प्लिज अननानै आंखौ दा होखारहर आं जेबो जायबावाखै गुटाल प्लिज नोंनि आथिं हमदों आंखौ दा होखारहर आं जेबो जायबावाखै आं मोजाङै बुंदों हाबिला दानो ओंखारलां आंनि न'निफ्राय आंनि मेगन सिगांनिफ्राय गोजान जादों नोङो गोजान जा आंनिफ्राय आदा बे नोंनि जयख'नि नंमारा बे हाबिलाया नोंनि जयख'नि नंमारा आदा बे नोंखौ फोथाय खेबस' खालायदों बेखौ होखारहर न'निफ्राय बे मोजां नङा आदा नोंनि लाइफखौ धंस' खालायबाय आदा बियो हाजार खुलुमबाबो गाबबाबो बेखौ बे न'आव लाखिनांला आदा बियो नोंनि थाखाय सनिसो मोजां नङा बियो नोंखौ फोथाय खेबस' खालायदों नोंनि अननायखौ बुजियाखै बियो बुजियासै नोंनि अननायनि जयख' नङा बियो आदा होखारहर बेखौ गुटाल प्लिज अननानै प्लिज आंनो एसे सम हो प्लिज आं नोंनो प्रुफ खालायनानै देखायगोन आं प्रेगनेन्ट नङा प्लिज गुटाल आंखौ बुजिनो नाजा प्लिज फावथिना खालायनानै गाबफ्लायनानै दा देखायसै आंनि सिगाङाव I said leave ओंखारलां नों आंनि न'निफ्राय ओंखारलां हामा आबौ बेबायदि खालायनो हामा माने हामा आदा हामगौ बेबायदिनो खालायनांगौ जाय जेरै खालायो बेबायदिनो फिथाइ मोनगोन बियो नोंजों गाज्रि खालायदों नालाय गाज्रि जागोन बेखौ जोंनि न'आव लाखिनांला बेखौ धक्का मारिनानै होखारहर जोंनि न'निफ्राय गुटाल प्लिज ओंखारलां होनदों हाबिला आंनि मेगननि सिगांनिफ्राय गोजान जा होनदों आङो नङाब्ला खिन्थु आंनिख्रुइ गाज्रि रावबो जानाय नङा आंनि आं दा हुसाव दङ आं खिन्थु थाहोदों ओंखारलां आं नङाबा मायबा खालामलांगोन थाहोदों ओंखारलां होनदों आंनि न'निफ्राय ओंखारलां लाजियाखै नोङो लाजिखै हाबिला मा बुंदों आदाया नों आदाखौ दुखु होनानै मोजां मोनदों आदाया दादि गाबदों टेनसनाव दङ बेफोरखौ नुनानै नों खोब मोजां मोनदों लाजियाखै नामा नोङो ओंखारलांनो हाया आदानि मेगनाव मोदै लाबोनानै आदाखौ सोलोबनानै दा मोजां मोनसिदों लेथ्रा गाज्रि आखलनि मानसि आदा थासान्दियावबो आदाजों कर्ट मेरेज जानानैबो गुबुन सेंग्राजों लाइन मारिदों बियो लाइन मारिनानै सोरजों मा जानानै लाइन मारिनानै बियो प्रेगनेन्ट जानो फैदों लाजिया बियो नाखाथि आखल गाज्रि हिनजाव नोङो बाजारिसो नोङो बाजारि ओंखारलांदों आंनि न'निफ्राय आदा होखारदों ना ओंखारलां नङाबाथ' आंनो नोंखौ बुयै होखारहरगोन बे न'निफ्राय खुलुमखिनि नटिसनो नोंनि बिमा बिफायाबो बेबायदिनोमोन खोमा नोंनि बिमा बिफानि आखला
बुंदों आंखौ दाय हमदों दायनिगिरि होननानै बुंदों आंखौ जेसेबां गाज्रि बुङो नाथाय आंनि थैनाय बिमा बिफाखौ बेफोरबायदि गाज्रि होननानै मुं लानानै आंनि बिमा बिफाखौ जेबो दा बुंसैखा आंखौ जेसेबां रायो गाज्रि राव होननानै आंखौ रायो नाथाय आंनि बिमा बिफानि खोथा थैनाय बिमा बिफानि खोथा बेफोरबायदि बुंनाङा गोबां खोनासंबाय सहायबाय आङो गोबां नोंसोरनि खोथाफोरखौ एसेबां गाज्रि खोथा बुंदों नोंसोर आंखौ नंखाय खोथाखौनो जागोन बास जागोन नोंसोर बेखौ लुबैदों ना आं बे न'निफ्राय ओंखारलांनायखौ अके जागोन थांगोन आं ओंखारलांगोन आं बे न'निफ्राय आरो नों गुथाल सानाखैमोन आं बेफोरबायदि सम जागोन होननानै सानाखैमोन आं नों एसेबां सोलायगोन होननानै सानाखैमोन आं नोंदि आंखौ बेफोरबायदि सानगोन होननानै सानाखैमोन आं नोंनि गोसोआ एसेबां थौले होननानै एसेबां बोसोर आं नोंखौ मोजां मोननानै नेना थानानै दिनै नों आंखौ बेफोरबायदि बुंबाय नों आंखौ गावनि न'निफ्राय होखारहरनो हाबाय एसेबां थौले गोसोनि मानसि नोङो आंखौ होखारहरदों न'निफ्राय जागोन थांगोन आं नोंनि न'निफ्राय नों आंखौ बुंदों नों आंजों नुजानाङा आंनि मेगन सिगांनिफ्राय गोजान जा नोंखौ नायनो हाला ओंखारलां आं न'निफ्राय नों ओंखारलांगोन आं नोंनि न'निफ्राय ओंखारलांगोन आङो थैजासिम आंनि मोखांखौ नोंनो देखाय आङो ओंखारलांगोन आङो नोंनि लाइफा गुबुन आंनि लाइफा गुबुन होनना बुंदों ना अके औ जागोन नोंनि लाइफा गुबुन आंनि लाइफाबो गुबुन ओंखारलांगोन आङो औ ओंखारला नों आंनि न'निफ्राय बेखौ लुबैयो आंबो नोंनि बे गोरोन्थिखौ नों सानसे समाव फस्थायनांगोन नों सानसे समाव ओरैबायदि गाबगोन नोंनि बे गोरोन्थिनि थाखाय दा नोङो रागा जोंनानै बेफोरबायदि स्टेपखौ लादों बेफोरबायदि खालायदों आंजों नों नाथाय सानसे समाव गाबगोन नोङो नोंनि बे गोरोन्थिनि थाखाय नोङो फस्थायगोन नोङो नाथाय बै समाव आं नोंनि खाथियाव थानाय नङा नों आंखौ मोनफिननाय नङा नोंनि बे गोरोन्थिनि थाखाय नोङो थैजासिम फस्थायगोन मैया मा जानाय रायज्लायबाय थानायावनो मेसेज खालायबाय थानायाव उनाव माथो रिप्लाय हरासै फन खालायदोंमोन आं फनाबो नाङासै मा जानाय मबाइला नोंना सुइच अफ जालांदों एसे गाज्रि मबाइला नों मा बुंबाय थादोंमोन टिउसन लानाया मा गथ'फोरा सोरबा फैसा होयाखै होनना बुंदोंमोन माने गथ'फोरा 10 जनसो जाबाय नालाय टिउसन लानाया ओमफ्राय 3मा फैसा होयाखै आरो जेनेबा बिनि फैसाखौ मोनोब्ला आङो एसे नोंनो होगौमोन होननानै बुंदोंमोन आङो माने बुंनो नागिरदोंमोन बेयावनो मेसेजआनो थासै नोंनोबो फैसा होनो दंना आङो नोंनो फैसाखौनो होनो हायाखैयानो गाज्रि मोननाङा नों बारहुंखा दे मा बेबो खोथाखौनो बुंबाय थायो नोङो फैसानि खोथा आं नाङा होननानै बुंदोंना मानो नांगौ बे फैसाखौ नाङा दे मालाय फैसा दाहार लाब्ला होफिनथारनांगौनो नङाब्ला फाफ नाङोनो थै थगायनानै लानायफोरासो जानो हागौ आंथ' नोंनो मोनफिनगोन होनना होआखैना मोनफिनगोन होननानै जायफोर माबायो बेफोरसो नाङो खोमा आं मोनफिनगोन होनना होआखैना आं नोंनो अननानैनो जेनेबा होखादोंना आं नोंनो बेनिफ्राय नोंसा मादैया मोजां दंबा माबा जादों होनना बुंदोंमोन दि आइनिया आथिङा स्लिप जानाया ना एसे हामबाय दे बेनिफ्राय दिशा बेयावनो रायज्लायबाय थानोसै गसंनानै थ' नङाबा खाबसे कफि लोंहैनोसै बेयाव सानैजों रायज्लायनायबो जाथाराखै लोगोबो मोनथाराखैमोन नोंखौ थ' खाबसे कफि लोंहैनोसै कफि मा आंजों कफि लोंफानो गोसो गैया नामा नोङो बेलाय माथो आं दहायनिफ्राय फन खालायबाय थादों आंनि फनखौ हमाखै थारमाने बे सिख्लानि फिसाखौ दाबो गाराखै बियो बै दिसाना फिसा बे सिख्लाजों दाबो रायज्लायो बियो बेजों थारमाने दासो बुजिबाय बे सिख्लाखौ बे सगाव बे सग गेजेराव बेबायदि रायज्लायगासिनो थारमाने खोथाया गुबुनानो आंनि फनखौबो हमलायाखै बिजोंसो रायज्लायनायाव बिजि नोंखौ दायो न'आवसो थां नोङो होनबालाय नुबाय अबाव थांदों बे सिख्लाजि उन थारमाने बे सिख्लानि उनसो नायनि र' नोंखौ बिमानि फन हमनो सम गैया नाथाय सिख्लाफोरनि खिबु गिदिंनो सम दङ रौनियाथ' बिदिनो थांबाय सिख्लानि मुङावनो दा नोंबो सिख्लाफोरनि खिबु नोंनिफ्राय बेबायदि एक्सपेक्टेसन खालामाखैमोन आं बारहुंखा नोंबायदि सिख्लाफोरनि खिबु गिदिंग्रा जागोन बेखौ आं माब्लाबाबो सानाखैमोन बेबो मोजां सिख्लाजों नङा बेबायदि गैजारोङि भिखारि सिख्लाजोंसो एसेबां साहस दिनै आंनि फनखौ हमालासिनो सिख्लाजों गिदिंगासिनो न'आवल' थां नोङो न'आवल' थां नायगोन आं नोंखौ दिनै नों आंखौ गावनि न'निफ्राय होखारहरबाय
आंखौ बुं राय जा बुङो बुं आंखौ जेसेबां रायो राय दिनै नों आंखौ गावनि न'निफ्राय होखारहरबाय नोंनि बे गोरोन्थिनि थाखाय नों सानसे गोबाव बेसेबा बुस्थागोन नोङो जेब्ला नों मिथिगोन गोरोन्थिया आंनि नङामोन होननानै बै सानखालि नोङो बेसेबा बुस्थागोन नों दि आंजों बेबायदि खालायबाय आं माब्लाबाबो बावनो हानाय नङा नों दिनै आंखौ आं न'निफ्राय होखारहरनो हाबाय एसेबां बोसोरनि मोजां मोननायखौ नों सानसेयावनो सेफायनो हाबाय माबा बुथारबा नोंनि मोजां मोननायाबो मा मोजां मोननाय जागोन दे बयनिबो गोजानाव थांसिगोन नोंसोरनिफ्रायबो बयनिफ्रायबो आंखौ नागिरबाबो मोनला नोंसोरो इयुनाव माब्लाबा जुदि आंनि गोरोन्थिखौ मिथिनानैबो जुदि नोङो आंखौ नागिरनो थांफिनो आंखौ माब्लाबाबो मोनफिनला नोङो आं माब्लाबाबो फैफिनला नों आंखौ माब्लाबाबो नागिरना मोनला आं ओरैबायदि गोजानाव थांगोन नों आंखौ नागिरना मोनला मोनसिगोन नो सानसे समाव बुजिगोन नों आंखौ खोमाना लानानै बेसेबां दाय खालायखौ होननानै आंखौ गावनि न'निफ्राय होखारहरनानै नोंनि बेसेबां गिदिर दाय मावखौ सानसे समाव बुजिगोन नोङो बे दायखौ सानसे समाव बुजिगोन नोङो नाथाय आं बै समाव नोंजों थानाय नङा आं गोरोन्थि मावाखै नालाय सानसेबाबोथ' नोङो आंनि गोरोन्थि नङा होननानै आं गोरोन्थि खालायाखैमोन होननानै सानसेबाबोथ' नोङो मिथिखागोन नाथाय बै समाव नों आंखौ नागिरनो थांब्लाबो माब्लाबा लोगो मोनब्लाबो नों आंखौ लायनो थांब्लाबो आं माब्लाबाबो फैफिनला नोंजों मोजां मोननाया जुदि एसेबो फोथायनायानो गैया मा मोजां मोननाय बेलाय जागोन दे सानाखैमोन आं नोंखौ बेबायदि होननानै नोंनि गोसोआबो एसेबां थौले नोंनियाबो नों बिदि एसेबां बेबायदि नों बिदि मालायाव सेंग्राफोर बायदिसो जागोन आं सानाखैमोन आं नों बेबायदिसो जागोन होननानै नोंखौ बुजिनाय मोजां गुबुन सेंग्राफोर बायदि नङा बेबायदिसो सानदोंमोन नाथाय नोंबो बेबायदिनो ओंखारबाय नोंबो बेबायदिनो थांसै आङो अराय समनि थाखाय माब्लाबाबो थैब्लाबो आङो बे गामियाव नोंनि न'आव आगान होफैना सोर जाखोबा गोग्लैबाय नामा दुखु मोनबाय सरि दे मोनाखै मोजाङै थाबाय बे लामाया फिरथार जायो गारि फैसोयो नों आंखौ गानानै दङ सरि दे आं माबा थाल खालामाखै सरि रनि नों सोर रनि नोंना बेबायदि अबस्था माबोरै जाखो नों बेबायदि आं रनि नङा नंखाय बुंनो नाजानाङा रनि आं मिथिगौ नों रनियानो नों माबायदि बेबायदि मा आं हमनो हायाखै नों माबोरै बेबायदि जाखो नोंना मेगना मा जाखो रनि माबोरै बेबायदि जानो मोनखो आरो नों बेबायदि लामाफोराव बेबायदि अबस्थायाव रनि माबोरै बेबायदि जाखो नोङो नों हाबिला नामा आं हाबिला नों आंनि माथोखौ हमनो हादों नोंनि माथोखौलाय अबाव बावनो हानो आंनि गोसोआवनो हाबनानै दं माने नोंखौलाय आगोलनिफ्रायनो मोनथिखानाय मोनफेरखानाय अबाव नोंनि माथोखौ बावनो हानो मा खबर आरो नों बेयाव माबोरै मोजाङै दंना आंनिखौ बादो नोंनिखौ बुं नों बे जायगायाव माबोरै आरो बे मन्दिर मोखाङाव बेफोरावथ' बिबायारिफोरासो थायो आरो नों बेबायदि अबस्थायाव माबोरै जाखो मादैया अबाव बारहुंखाया अबाव नों मानो बेयाव दंफैयो नोंखौथ' जों न'आवसो थांबाय सानदोंमोन नों बेबायदि अबस्था जानानै दङ नों मानो खेबसेबो खिन्थाहराखै माबायदि बेबायदि जाखो नोङो बुंनाय आंलाय मा बेबायदिनो जायो मास्ट मोजाङैनो दङ खाना जानानै लाइफआनो सोलायबाय माबायदि मानसि नों एसेबां खिन जालांबाय नोंजों नों रावनोबो खबर होआखै आंनोथ' नों खेबसे खिन्थाहर न'आवथ' सोरनोबा खिन्थाहर नोङो बाबानोथ' खिन्थाहरनो हागौ नों माबायदि अबस्थायाव दङ मा दङ नों बेबायदि जानानै दङ खेबसेबो खिन्थाहराखै नोङो खिन्थानालाय मा जानो गोनां जाखायो फाग्लि खाफालाव लिरखानाय दंमोन खोमा बेबायदि आलाय सिलाय जानांगौ दङ खाना जागोन सानसे समाव मेगन नुयि जागोन बिबायारि जागोन मालायनि फैसा बिथिना जागोन भिखारि जागोन
बेफोर लिरखानाय दंमोन खोमा खाफालाव बेनिखायनो दिनै बेबायदि आङो नोंखौ बेबायदि नुना दुखु मोनबाय आङो रनि आं सानाखैमोन नों बेबायदि जानानै दङ होननानै एसेबां आलाय सिलाय बेबायदि लामायाव बिबथिंना जादों नोंखौ मा मोनदों मा जालांखो नोंहा न'आव बयबो दङ न'खर दङ आइ दङ बाबा दङ नाथाय नों बेबायदि आलाय सिलाय जाना बेबायदि नों मा जालांखो मा जालांखो बिराद दुखु मोनबाय आं नोंखौ बेबायदि नुनानै हाय जाम्बि गाबो नामा दुखु मोननांगौ जेबो गैया हे बेबायदि दागाबसै आं सिख्ला मानसिफोरखौ गाबनायफोरखौ माने नायनो हाया आंसो दुखु मोनबाय हे गाबनाङालै गाबना आंथ' गाबखाया दा नोंखौसो गाबफानाय नुना आंहासो मोदै गलायलाङोलै है दा गाबसै हे सासे सेंग्रा मानसिखौ गाबनायखौ मोजां मोनगोन नामा नों हाबिला बेबायदि गाबबाय थानोंनि है मानो गाबा मानसिनि लाइफआ मानो एसेबां दुखु नांथाव मानो एसेबां दुखु होयो मानसिखौ मानो जोबोर सुखुयै थानो मोना मोनसेनि उनाव मोनसे मानो जाबाय थायो आंजोंथ' जाबाय दिनै आं सहायनानै थागोन नाथाय नोंजों आरो मानो बेबायदि जाखो मानो नोंनि मेगनखौ बेबायदि खाना खालायनानै होखो इसोरा मानो नोंखौ एसेबां आलाय सिलाय खालायदों ने नोंहा ना थाखा फैसाया रां रुफायानो गैया बिमा बिफायानो गैया न'आनो गैया थेवबो नोङो बेबायदि भिखारिफोरबायदि गिदिंगासिनो आं दुखु मोनो नों दुखु मोननाङा होनबाबो गाबगोन आं बिराद दुखु मोनो आङो नों सासे बिन्दास अराय सम रंजा बाजा थाग्रा मानसिया दिनै बेबायदि जाबाय आं दुखु मोनालासिनो थागोन नामा आं नोंखौ लोगो मोननानै बेसेबां मोजां मोनदों नों आरो गाबगासिनोसो फाग्लिलाय धै आंथ' सानदोंमोन नोंखौ आरो लाइफआव माब्लाबाबो आं लोगो मोननाय नंला होननानै जोंनि चेप्टारा एन्डिं जाबाय होननानै सानदोंमोन आङो नाथाय माने नोंखौ लोगो मोनला होनना सानदोंमोन आंथ' आरो खाना मानसि अबाव थांनो हाबावनो नागिरनानै नोंसोरखौबो लोगो मोनखाला होनना सानदोंमोन नाथाय दिनै लोगो मोनबाय नोंखौ आं बिराद खुसि मोनदों हाबिला आरो नोंजों गोबां खोथा रायज्लायनो दङ र' आरो सासे मानसिजों नोंखौ लोगो हमगोन आं सासे अन्थाव बाथाव किउटि बायजों नों लोगो हमनो ना बेखौ नायगोन ना नोङो नायगोन नों बेखौ नायबोलाथाय नोंनि गाबनाया नोंनि मोदैया खुसियाव सोलायगोन रंजागोन नोङो बेखौ नोंबा हेपि जाजोबगोन नोङो थुलाय आं नोंखौ बेखौ लोगो मोनहैथौ नंगौ नामा सोर बिलाय नों हाबा खालायबाय नों हाबा खालायबाय नायगोन नों हिन्जावखौ मानो नायाखै थौ नायगोन बिराद मोजां मोनबाय नों हाबा खालायबाय होननायखाय नायगोन थौलाय नायनि मा सानना लायो नोङो थौग्रो नुगोन दे थौ सोर अबाव थायो नोङो बेनिफ्राय सोरजों थायो बुंनाय बेखौनोथ' बुंदों आङो थौलाय नुगोन थौ सारप्राइजसो बियो सारप्राइज फै नों माबोरै लामाखौ सिनायनो एसेबां खस्थ'नो प्रेक्टिस जाबाय आं लामाफोरखौ खाथिनि एरिया सक बाजार गासैखौबो मिथिजोबो आङो सिनायखायो लकेलसो जाखाबाय आं लकेल खाना नङाब्रा आङो मेगनसो गैया आं गासैखौबो नुजोबखायो फै टेनसन दाला लैथो रावबो गैया नामा एबार बिसोरो लैथो जोमैसो माथो दिनै नाइट डिउटि नामा नोंना नाइट डिउटि नङा र' लैथो डिउटिया जोब्बाय फैनायावनो गोबाव जाबाय आंना नोंसोर गामिनिफ्राय एसे गोजानबो जायो न' थाबायनानै फैयो नामा नोङो नङा माबायानो बिब्लिगारियावबो फैयो मामोनबा जोमै माबाफोर दंमोन नामा फै सिदाय माबाफोर माने माबा लैथो बुंनाय माने नोंसा बाजैजों बै रिपर्टआ एसे उल्टां फाल्टां जादों मा रिपर्टआ उल्टां फाल्टां माने एसे मिसआन्डारस्टेन्डिं जादों माबानि रिपर्ट देखायनायाव नायनायाव सोरनि बाजैनिखौ माने रिपर्टआ उल्टां फाल्टां जादों
माने हाबिला सानै जाबाय नालाय बाजैनि रिपर्टखौ बै सासे हाबिलानि देखायनाय जाबाय आरो बै सासेनिखौसो हाबिला माने नोंसा बाजैनि देखायनाय जादों बेनिफ्राय बेनिखायनो एसे प्रब्लेम जाबाय आरो उल्टां फाल्टां जादों रिपर्टआ बेखौनो आं खिथानो होननानै फैदों मा इसेबां गिदिर मिस्टेक खालायदों नोंसिनि हस्पिटालनि मानसिफोरा औ बेखौथ' जोंफोरनिफ्राय सरि बुंनांगौ जेनेबा सरि बुंबाय आरो जोंफोरो नाम टाइटेल सेमखायनो बैसोफोराबो सेम बायदिमोन बेनिखायनो थारमाने बिदि उल्टां फाल्टां जाबाय आरो जोंनिफ्राय मिस्टेक जाबाय आरो हस्पिटालनिफ्राय दा नोंसा बाजैया जेनेबा प्रेगनेन्ट नङा गुबुन बै हाबिला सासेयासो प्रेगनेन्ट नंगौना होनबा जों हाबिला बाजैया प्रेगनेन्ट नङा बैसो प्रेगनेन्ट बै हाबिला सासेयासो उल्टां फाल्टां जानायनि थाखायसो बेबायदि जाबाय होनबा औ हाबिला नोंसा बाजैया प्रेगनेन्ट नङा बै सासेयासो प्रेगनेन्ट नों मिथिगौना नोंसिनि बे हस्पिटालनि मिसआन्डारस्टेन्डिंनि थाखाय बे एसेबां गिदिर मिस्टेकनि थाखाय जोंहा न'खराव बेसे नांज्लायनाय जादों बेसे दावराव जादों जोंहा बाजैखौ प्रेगनेन्ट होननानै औ आं खोथाखौ हमनो हादों हानायालाय आं आगोलनो मिथिखागौ नालाय नोंसा जेनेबा बाजैजों कर्ट मेरेजल' जाना थादों आदायाबो गुबुनावसो दंहैयोमोन होननानै दाखालि बावैसो फैदों होनना आंबो एसे मिथियो नालाय जेनेबा आदाखौ फैनायखौबो आं नुदोंमोन घटनाया एसे खोथाया गाज्रियानो जाबाय आरो दालाय अबावथो आदाजों बाजैजों मा बुंनो बेसे गिदिर नांज्लायनाय जादों बे खोथाखौ लानानैनो गैया आदायाबो गैया बाजैयाबो गैया बेसेबा नांज्लायनाय जादों प्रेगनेन्ट होननानै गुबुन सेंग्राखौ मोजां मोनो होनना मा बुंगोन आरो नोंथ' जेनेबा मिथिखागौ खोथाफोरखौ औ हमनो हादों दे आं लैथो खोथाखौ आं बुजिनो हादों हानायालाय ओजोंबो दावराव जादोंमोन ना हस्पिटालाव प्रेगनेन्ट होननायखाय आरो आं बुजिखादोंबो मिथिखागौ ना नोंसानि खोथाफोरखौ आदाया थानायखौबो गोजानाव आरो डिफेन्सआवसो मावो होनना हाबा जाथाराखै कर्ट मेरेजसो जादों होनना बेफोरखौ मिथिखागौ आङो बेनोथ' दा नोंसोरनि हस्पिटालनि एसेबां गिदिर मिस्टेकनि थाखाय दा नुदोंना जोंहा न'खरा मा जाखो दा बाजैया बाव थांखो बाजैया गैया होनबा न'आव गैया जोमै जेनेबा नांज्लायलायबाय नालाय सानैबो गैया न'आव खोथाया गाज्रियानो जाबाय माथो नोंसोरनि हस्पिटालनि डाक्टाराबो बेसेबा नांज्लायनानै आदाजों जोंफोरनि सिगाङावनो बुंदोंना नांज्लायनाय बायदि जादों 100% प्रेगनेन्ट माइबा बिदि बुंनानै एसेबां सियर बुंनायनि उनाव आरो हाजारबाबो एसे माने गोसोफोरा एसे माबोरैबा जायोना फोथायनायबो मोनो डक्टर सासेया बेबायदि बुंबाय आरो मा बुंबावनो दा आरो बिराद गिदिर गोरोन्थि खालामफ्लांबाय आरो थेवबो बेबायदि नांज्लायना थांनाङामोन आरो गुबुन मोनसे एसेबां माने फोथायनाय गैयाबा गुबुन दाबसे जायगायाव नोंसोरो चेकआप खालायना नायबावनांगौमोन ना मानो बेबायदि हरखाब नांज्लायनानै ओंखारलांखो बुंखादोंमोन गुबुन जायगायाव प्रेगनेन्ट नंगौना नङा चेकआप खालायबाव होननानै खोथाखौनो मानियासै ना नांज्लायबाय बेसेबा खोथाखौनो खोनासङासै